दा जोङो जोंनि जिथुनाखि इनफ्रास्ट्राक्चार बेखौ डेभेलप खालामनो थाखाय जोंहा गोबां माने डक्टर्सफोरनि प्रयोजन दङ। दा बिटिसि हिसाबै गासैबो हेल्थ सेक्टरखौ नायनांगौब्ला खमैनो जोंनो 400 डक्टर्सनि प्रयोजन दं। 400 डक्टर्स। दा बे 400 जन डक्टरनि गेजेराव जोंनि आखायाव मात्र दा माने 160सोल' डक्टर दङ। दा हिसाबै जोंनाव लेकिंआनो प्रथम लेकिंआनो जाहैबाय डक्टर्सनि अभाब। दा बे डक्टर्सफोरखौ जोङो माब्रैहाय मोनफुंनो हायो बिनि थाखाय जोङो स्टेट गभर्नमेन्टजों सावरायबाय थादों आरो जोङो निस्सय नांगौ रोखोमनि डक्टर्सफोर मोनोब्ला आरो नार्सफोर मोनोब्ला जोङो जोंनि जिथुनाखि हेल्थ सेक्टर जिथुनाखि सार्भिस हेल्थ सार्भिस साइस्थ'नि थाखाय खामानि मावनांगौ देहानि थाखाय खामानि मावनांगौ दङ बेखौ जोङो मावफुंनो हागोन। आरो जोंनि बिटिसिआ जाहैबाय मेलेरिया प्रन एरिया। माने आसामाव माने बयनिख्रुइबो माने मेलेरिया गिनांगौ होनोब्ला जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो बे जोंनि जिथुनाखि इन्ड' भुटान जिथुनाखि जोंनि हाग्रा एरिया बे हाग्रा एरियायाव बांसिन मेलेरियाया आक्रमन खालामो। दा बे हिसाबै जोङो मेलेरियाखौ जोङो माबोरै होबथानो हागोन बेनि थाखाय जोङो फुरा वार फुटिंआव जोङो खामानि मावदों आरो जोङो बिटिसि गभर्नमेन्टआव जोङो गभर्नमेन्ट दानाय लोगो लोगो जोङो बेफोर एरियाफ्राव जाहाथे मेलेरिया सोमजिनो हाया बेनि थाखाय जोङो स्प्रेनि खामानि मावदों आरो फुल टिम जोंनि जिथुनाखि मेलेरिया टिम बे टिमखौ एक्टिभ खालामनाय जादों। जार फलाव दानि मेलेरियानि जिथु सिम्पटम बे सिम्पटमखौ जोङो नुनो मोनाखै, खुब खम एकदम माइनर ओरैनो एसेल' जोङो मेलेरिया सिम्पटमखौ जों नुदों आरो खुब बिदि माने स्ट्रं मेलेरियानि सिम्पटमखौ जों दा नुनो मोनथ'वाखै आरोखि। दा बिनिफ्राय जोंहा टिबि माबा माने टिबिआबो जोंनाव बिराद जायो। टिबिनि संख्या बिराद। दा बेखौबो जोङो माब्रैहाय जोङो फोजोबनो हायो बिनि थाखायबो जों खामानि मावदों। आरो केन्सार पेसेन्टआबो जथेस्थ' दं। दा बे केन्सार पेसेन्टफोरखौ जोङो माब्रै बेटार ट्रिटमेन्ट होनो हायो, जोङो माब्रैहाय जोङो जोंनि क'क्राझाराव थानाय जिथुनाखि केन्सार टाटानि जिथु केन्सार हस्पिटाल बे हस्पिटालाव एसे मोजां बेबस्थानि गेजेरजों जोङो माब्रैहाय जोङो केन्सार पेसेन्टफोरखौ जोङो ट्रिटमेन्ट खालामनो हायो आरो जायगा उदालगुरि आरो बाक्साफ्रावबो बिदि केन्सार ट्रिटमेन्ट खालामनो हानाय जोङो माब्रैबा फेसिलिटि खालामनो हायो बेनि थाखाय जोङो रायलायबाय थादों आरो बिनि बेबस्थाखौ जों खालामबाय थादों। आसा खालामदों जोंनि जिथुनाखि केन्सार पेसेन्ट आरो टिबि पेसेन्ट बै पेसेन्टनि जिथु संख्या बे संख्याखौ जोङो फ्राय जों खमायनो हागोन होननानै आं सानदों आरोखि। आरो नेसनेल लेभेलनि जिथु हेल्थ स्टेन्डार्ड जोंनि मेडिकेल सार्भिसनि जिथु स्टेन्डार्ड बे स्टेन्डार्डखौ एसे गोजौआव लांनो थाखाय जोङो फिसा खुथिनाथि एकदम गासिबो समयसाखौनो समयसा होननानै जोङो साननानै लादों। जेनेबा जोंनि जिथुनाखि बै डिसप'जाल जिथु मेटेरियेल्सफोर बेफोरखौ जोङो माब्रैहाय मोनसे जायगायाव लांनानै बेखौ रिसाइकेल खालामनो हायो, जोङो माब्रै जोङो बेफोरखौ मोनसे जायगायाव फोजोबनायनि खामानिखौ जों मावनो हायो बेनि थाखाय जोङो सिन्था खालामदों।